Good morning guys. Kulumbai. Dini yang video harsau nungade boro. Dini yang video dini yang sandung boro video bolai gani nare. Video ko sila naik na interested ba ada naik baik ada jadi naik na mon ga ada naik na ngar no mahin ko na lo. To dini harus kayak ini sih ada di mana guys kurang air kom zabai mana बहुत गरम नांबाय दे दखना गाननानै दारो मा हामनिसै आरो गरमाव एकदम कुर्ताखौनो गानना लाबाय आंनि लोगो दा थांबाय थादों माने खुरां आयर खम जाबाय जोंफोर लायरायबाय थायो हारसा no जोंफोर दा माने हारसा लायरायबाय थायो जोंफोर बर'बो एसां गाहामै रङानो लायरायनो कारणे थेवबाबो आरो आंहाय माहाय ट्राय खालामदों आरो बर'आवनो लायरायनो जुदि माबा मोनसे भुल जायो आरो हिननायाव जा आरो मा खालामना होबानो जाबाय आरो निजेनि फिसाजो हिनानै बा लोगो हिनानै बा जेनो भाबियो आरो भाबिनानै आरो मा खालामना होबानो जाबाय थेवबाबो भिडिअखौ बनायनि आरो ना जोंफोर माने थांबाय थानायावनो आदै सासेया जोंफोरखौ लिंहरबाय माबा मोनसे लांफाय होननानै थ' जोंफोर थांना नायबाय जोंफोरनो जा एखौ होदों थ' जोंफोर दा एखौ जाना लानि ल' बहुत गोथाव नंगौ न देरि जाबाय होननानै एकदम खादि फायनायावनो मान्दा नायनो मानसिनो गया बेयाव जा दङ जाहानि माइ आरो इयो आनै गोलोमबाय माने जोंफोर हारसा लायरायबाय थायो जे সেইকাৰণে মানে বড়খौ মানে लायरायनो मिथिया थेवबाबो माने ट्राय खालामबाय थादों आरो बर'आव लायरायनो जाय मिथियो इसोरथ' नुनानैनो गम मोनदों मा हामबाय थादों आंहाथ' इयो फार्स्ट टाइम दिनैसो आं एरखम माने नुदों थ' माने आं जाय मिथिया हिन्ना हनि गामियाव माने बाय सासेनि हाबा थ' बिसा माने सिजौ गायनाय गया थ' সেইকাৰণে बेनिफ्राय दिनै सिजौ लांनानै न' गाहिगोन आरो बाथौ धर्मआव हाबा हामगोन Bathau sizo Bathau